लोगोफोर दिनैहाय हांसो बेदर जानोसै जोंहा हांसोजों खुमब्रा आलासिफोरनो हांसो खुमब्रा संनानै होनोसै आंहा दिनैहाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर दिनैहाय हांसो खुमब्रा गोथाव जानोसैलाय नै आब'आ 1 केजि 800 ग्राम दं इयाव नै गिदिरथार दासो बलामगुरि बाजारनिफ्राय लाबोदों जोंहा दिनै शुक्रबार नालाय लोगोफोर नै हांसो लानानै फैबाय बेसेबां लानाय इयो 500 ने 500 लादों नै लोगोफोर हांसो बेदर जानोसै नायलांबाय था लोगोफोर आंहा माबायदि सङो हांसो बेदरखौ फुदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै संनोसै देथानसै नै हांसोखौ फुथारबाय जोंहा दै गुदुङाव होनानै फुनसै नै हांसो फुथारग्राया थैबाय आदा नों हांसोखौ गोथाव मोनदा आदाया हांसो जानो होनदों हांसो फुथारबाय बायनानै लाबोदों आरो दासो बलांगुरिनिफ्राय हे सर खुगाया माइसि गोलावलै ए सालायाबो गोलावथार फुनसै नैयाव दै गुदुङाव मरसे अ दैयाव हे थैबायथ' नै दै गुदुङाव सोनानै फुनसै हांसोबो सिनागिरालै बारा सिया ने दैयाव दावग्रा बुस्थु ना बेलथे बेलथे उइथा मेरला दं खनबानो मोनो साम'बो जानो लुबैदों आदा जागोन बिसिबां सम जानो गाबोनबो खम जायाबा गैला गाबोन जाजायोलै आदाया साम'बो जानो लुबैदों ओमफ्राय हांसोबो जानो लुबैदों खुमब्रा हानसै हांसो बेदरजों जानो खुमब्रा दानखांसै लोगोफोर खुमब्रा हांसो एसर गोराथार खुमब्रा बोराया एसेयाबो जाबाय लुनोसै आंहा सिंग्राया साहाखौ लुखांबाय नै साहा लोंसै सिंग्राजों साहा नै हांसो सावगासिनो बिथाङा जि मेजेम जोलो जोलोथार खुमब्रा मैगंखौ हाखांबाय लोगोफोर हांसोखौ गोदाखाङाखै आङो खुमब्राखौ संग्रोनोसै आरो ओमफ्राय दा एवनानै हरनोसै गोदाखांबाथाय आं खुमब्राखौ संग्रोनोसै आरो रबनायनि सारायबो जानबाय खुमब्राखौ संग्रोनोसै दुंबाय सारायाबो थाव होनोसै आं दा आंना थावाबो दुंबाय लोगोफोर सामब्राम एवनाया जाबाय खुमब्राखौ होनोसै बेदरखौ गोदाखांबाय लोगोफोर हांसो बेदरा नै बुरजा ओंखारदों 1 केजि 800 ग्राम नालाय एसे बुरजा जाबाय आरो नै बेदरा खुमब्रा
रबहांबाय दसे रबनोसै एबार बेदर एवनोसै ओरैजाय बेदर एवनोसै फोरनि आंहा साराया दुंबाय बेदर एवनोसै थाव होबाय आङो देनाय सामब्राम गुफुर देनाय खुमब्राया जाबाय आं दै होनोसै गावनि दै ओंखारजासे रानजासे गोबाव एवबाय आङो रबबाय खुमब्रा एवनाया एबार दै होनोसै दै होनाया जाबाय एबार बेदरखौ मोजां मोजां हांसोआ दाउदैबो दंमोन जोखाय ओमफ्राय बुरजानि हालदै मस्ला होनानै एवथ्रमनोसैलाय मस्ला मस्लि होनानै जोब्बाय एवखानोसै आङो खुमब्रायाव हरनोसै लोगोफोरनि आंना एवथ्रमनाय जाबाय आङो खुमब्रायाव हरनोसै माखासे फ्राय खालामगोन आरो माखासेखौ ओंख्रियाव होगोन बेखौ फ्राय खालामनोसै बेखौ ओंख्रियाव होनोसै होनोसै लोगोफोर बेदरखौ खुमब्रायाव बेदर होबाय बेयाव दै होनोसै फ्रायखौ रेजेकखौ भाजा खालामबाय आरो बेदर भाजा ओरैजाय खुमब्रा ओरैजाय बेदर भाजा एवबाय आरो नैबे नाखौ एवनोसै आङो गेसाव बिस्रा मोनबाय थाथोंसै नैबेखौबो एव ना गोरलै गोरलैफ्रा बिदि बाजारनिफ्रायनो लाबोनाय आरो ना एलेंगा बेखौबो फ्राय खालामनोसै लोगोफोरनि आंना ना फ्राया बरिया जाबाय मोनबाय नै दै नाङै ना मोनबाय
मस्ला मस्लि होजासिगोन मोनबायानो मस्ला मस्लि होनोसै गरम मस्ला सामब्राम गुफुर देनाय हरबाय दसे खोबहाबनोसै दुन्दिया होनानै खांसै खुमब्रायावबो होनोसै आङो बेबो बरिया जाबाय बेबो मस्ला मस्लि होनोसै मोनबाय खांनोसै ओरैजाय खुमब्रायावबो दुन्दिया होनानै खांसै इयावबो मस्ला मस्लि होखांजोब्बाय मोननैबो मोनबाय आरो गासिबो मोनजोब्बाय नाफ्रायबो बेफोर आङो एबार मस्ला मस्लि होखांजोब्बाय नालाय दसे खोबहाबनानै बोखारबाय एबार दुन्दिया होनोसै दुन्दिया बिलाइ होबाय हांसो बेदर खुमब्रा बरिया जाबाय खांनोसै गासिबो मोनजोब्बाय दुन्दिया मस्ला मस्लि होखांबाय खांनोसै लोगोफोर गासिबो मोनजोब्बाय ना फ्राय हांसो बेदर भाजा खुमब्रा जों संनायाबो मोनबाय लोगोफोर खांनोसै नै ओंखाम खुरबाय आंहा लोगोफोर हांसो बेदरजों खुमब्रा ना फ्राय नै जाबाय लोगोफोर नै आंहाबो जानोसै बाय बाय दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन